Tiger sir, I'm sorry. बे माने गोदानसो दं मोनथियामोन. मोनथियामोन गथ' रंजायनि सोरजों फांगा लादों बायदि मोनदों नोंलाय? I'm really sorry sir. एबारनिफ्राय बेबायदि जाला. मोजां गोसोआव लाखि एबार. Sir, please. दुगामारिनो फैदोंमोन नों आंनि सेराव. आंनि सोमोन्दै मोनथियोब्ला फैसा बिनायनि दमबो देखायनो हानाय नङामोन नोङो. Okay sir, okay. गोदानखायसो मोनथियाखैलै बे सार नोंखौ. दे सिखारदो मेहेर, बेबायदिनोखा बियो. But this is wrong ना? बेथ' फैसा होखैना जानानै. बिसोर मानसिफोरजों नांनालै भाइ. फैसाखौथ' होनांगोन बिसोरो. आरो बेथ' मा? बिनि बिफायाबो होनांगोन. ओइ मेहेर भाइ हामालै बेबायदि सिगाङाव फ्रि जाबाय दाथ' फैसा होनांखागोन बियो. ओंखाय सारेना मानसियानो आंजों फांगा लादों. ए सार. बे थैनो गोसो गैयाथ' मेहेरा मा खालामनो जाखो बेलाय? जानायनि बिलखौथ' नोंथाङा होलांखाथारनांगोन. नों आंजों फांगा लानाया टाइगारसो आं टाइगारसो. गने आंखौ आखाइ दिखांनायनि सिगां बेखौ सानग्रोनांगौमोन ना नोङो? अरे बापरे नोंसो बेथा फै. मा सोलिगासिनो दालाय रथ'? आंनि खर'आ बबेथिं दं? आथिङा बबेथिं दं? जानानै बिल पे खालामाखैमोन सार. बिनि सायाव आरो एक्सट्रा दादागिरि देखायदोंमोन. मा? सिरि बिल पे खालाम आरो निकोल. नोंनि बेबायदि खालामनाया बिराद मेंगा फरिगा. जियानो जा जल्दी से पैसा निकाल. फैसाबाबो गबोगोनलै दिनै. सरि सार. नाथाय रं नालाय रं, गोरोन्थि नालाय गोरोन्थि. बे फैसा होआलासे एसेबां दादागिरि देखायदोंमोन. बिनिनो अन्जाम. नोंबो गवा. सोर सेंग्रा गोदानखौ दोनदोंमोन? बेखौथ' उनावसो सान नोङो. जल्दी फैसा दिहुन. न' फैसाया. गुबुननि मेहनत खालामनायाव बेबायदि फ्रि बेबायदि जेबो गैया. फंबाय नों जे दिनै खालामबाय जोबोद बाख्नायथाव. मानोना बे टाइगारा जोबोद डिस्टार्ब खालामगासिनोमोन आंखौ. नाथाय बेफोरखौलाय माथो सहायनानै थादों सार? माथो खालाम फंबाय जोबोद बायदिसिना धमखि होयोमोन ना. आरो बिसिनि गेंआबो जोबोद गिदिर. नाथाय दिनै नोङो बिसोरखौ बेबायदि फेजेनबाय. आं जानला मानलाखौ सुखुआलै सार. आइम सरि. गोरोन्थियाथ' बिसोरनि दंखायोमोन. दाथ' आरो खोनानानै माने बिसोर लुथिनानै जाग्राखा खोमा सार. बेबायदिनो पावार दं होननानै गोबां दादागिरि देखायो. आंथ' मोनसेबो फिल्मखौनो नागारखाया दे, नायजोबखाथारो. ओमफ्रायथ' बर' फिल्म होनब्लानो गासैखौबो नायजोबखाथारो दे आं ओंखारबानो. ओमफ्रायथ' बाव आदा लिंसाराथ' आंनि फेभरेट. माब्लाबा रियेलावबो नुनो मोननायमोनबासोमोन. ओमफ्राय आंथ' फिल्मफोरावसो नुयोना. नुगोन दे थुनथुलि सिन्था दाजाना. ओमफ्रायथ' खास आंनि जिउआवबो सोरबा बिदि थानायमोनब्ला. बे दालाय हिर'फोरा गुन्दाफोरजों बासायनानै हिर'इनखौ बासायोना. दिसुम नाथाय मोगथाङाथ' बिदि जागोन जानो? ओइ थुनथुलि बेफोरबायदिखौ दा सानथ'. देख आंबो मा सानो आरो आंथ' बेखौसो साननांगौ जे माब्रै मा बिजनेस खालामना फैसा मोनगोन. माहाजोन जानांगौनि खोथा दङ ना? आइयाबोथ' सानबेसे खस्थ' खालामना जानो हाबावनो. बेखायनो आंनो माबा मोनसे बुद्धि साजायनांसिगोन र'. मा बिजनेस खालामनो आंलाय? आजिखालि दामफोराबो जि बारायजोब्बाय ना गासिबो. ओमफ्राय कलेजावबो माब्रै एडमिसन लाबावगोन आं? बाद दे बेफोरखौ सानबाय थाथ'ला दे आं. नङाबा माथायासो नस्थ' जालायलांगोन बियो. रिलेक्स थुनथुलि. हाजार टेनसन थाब्लाबो नैबे खर' माथाखौ एसे फ्रि लाखिनांगौ ना. बेखायनोथ' आङो जेब्लायबो मिनि थायो. गोसो गैथाराब्लाबो अब्लाबो. दायो दसे थानानै दाउसो गावहैनोसै आं. ओमफ्राय दायो मोनबा सावनानै जानोसै आं. माथो खालामनो बिन्दास जिबन. दुखुथिया होनबाबो फाब. दा आरो इसोरानो बेबायदि सोरजिना हरखाबायब्ला बेखौथ' आरो आंनो माबा मोनसे खालामना सोलायनांसिगोन दे आरो. ओमफ्रायथ' बा सानसोराङाथ' आंखौ मोजां सिनायाबो. अब्लाबो बे आंखौहाय एथ' गिदिर मला लांबाय. ओमफ्रायथ' मा लानो थिनदोंमोन न'? आंसो लायासै दे. मानोना अलरेडिनो आं बिराद बुस्थु लाबोबायना नोंनिफ्राय. नाथाय नोंसो मिन्थियाना. ओमफ्राय आं बिनो खिन्थाबाथ' बे दा आंखौ जेलावसो सोहरबालाय ओरैनो जोंहा आइया फैसा गैखाया माजों बख'गोन. ओमफ्राय नों सिखाव होनब्ला आंहा जि दैयाव नांखायो. मानोना आं सिखाव नाम्बार 1 ना बेखायनो. ओमफ्राय आं दुखिया मानसिफोरनिखौ खावाना. आंथ' बे बांद्राय लेभेल दिन्थिग्रा बांद्राय खिन्थिग्रा बेफोरनिखौसो माबा पकेट मारियो. नाथाय सानसोरां
मोजां आं बिनिफ्राय पकेट मारिला ओमफ्रायथ' बिनि फैसाखौबो आं दोनखादोंसो ना बाहायथ'वाखैमोन दे इमारजेन्सि थारबासो बाहायगोन सानदोंमोन नायबावाखैनो 5,000 दंमोनथ' ना आं हैफिननोसै बेनो ओमफ्राय आं हैफिनबा बेथ' आंखौ हमसिगोन ना र' एसे सानग्रोबावनि नाथाय बिनि अननायावनो आं दिनै जि मोजां मोजां जायगा नुबोबाय दे गोसोआनो माबा बोरैबा सोमोन्दो जाबाय सोरांब्लाबो मा जागोन मा मागोन बेखौ सानलायलाङो आरो सान हाबब्लाबो बोरैबा गिनाय फैयो गोसोफ्रासो खोमसि दरसि मोनफालायलांसै दाना आंनि मेहेराबा माब्रै दङ आंथ' बेवहाय आइमोनजों मोजाङै दङ नाथाय नोङो फुरा मेंलायलायसिगोन न' खामानिफोरानो रेस्ट गैयैसो जासिगोनदां ओमफ्रायथ' बुंदों आं बांद्राय टेनसन लानाङा होननानै ना आरोथ' आं जुदि बेहाय बिदि थाबाय थायो होनना खिन्थाहरबा बेबो दुखु मोननाय लांगोन ना आरो फारसे खामानियावबो गोसो जनाय नङाना अब्ला दे फन हरोब्लाबो मोजांखौनो रायलायनोसां नङा माने आंनि सेरावनो थाबाय थाग्रा नालाय मानसिया एसे लांदां मोनदों आङो बिहामजो आयै नों मेहेराबाखौनो सानदों नङासै बिदिद्राय नङा ओरैनो दसे बासाथावथाव थादोंमोन आङो नै दे आं खेबसे रायलायहैबावनायगोन ओमफ्राय गाव फैयोब्लाथ' मानिबा मानिबायसै बिदिलाय गुबुनाव थानानै बेसे बिदि खस्थ' खालामनोसै गोबां साननो गोनां बाथ्रा थायोना र' आं रायलायहैथारगोन खेबसे फैनाय नङा बियो आयै बुंखादों दे खेबसे अब्लाबो आं बिनि बिमा माया नङाना आंनि खोथाखौ खिजानि मानिनोबो हानाय आंबो एसेबां जबरदस्तिबो खालामा गावनि गोसोब्लाथ' गोसोसै जागोन दे आयै ओमफ्राय फन हरथ'वाखै ने ओहो हरथ'वाखैमोन आं हरदोंमोन ओमफ्राय दाननानैसो हरदों बिजि खोमा बियो ओजोंबा ओजों माबा डेलिभार खालामहैनांसिगोन ना बेनोथ' आयै बिदि जेबो खस्थ'खौनो खालामफेराखैमोनहाय बियो माबोरै सोलिगोन गावसो मिन्थिसिगौ ओइ बोरैबा मिन्थिजोबनाय मोनबायलै हारसिंबो बोरैबा मोनो माथो दहाय हाथरखियासो फन हरबाय थादोंमोनलै हरफिननांसिगोन र' दहाय टाइमखौनो मोनासैबा बोरै हरगोन देनां बोरै हमगोन सरिलै बेबि नेबाबोथ' एसे खामानि दंमोन ना आइ हप नों आंखौ बुजिखागोन दे दा दंनायमोनब्लाथ' साबसिन जाबावगौमोन ना जोंहाबो बेरायगौमोनलै जेबो नङा दे दाबो सानसे बेरायखागोन ना नों आंनि आं नोंनिखाना बेबि आयु ओमफ्राय ओंखाम संबावनांगौसो ना जाला खोमा दे आङो दा ब्रेडसो बायनानै लांसै खोमा आं हेलौ हेलौ माथो रायलायाब्रा ओइ मा खालामदो उन्दुबाय नामालै नङा ओंखामखौनो जाथ'वाखै रावबो उन्दुथ'वाखै बेखायनो आयु दाबो औ ओमफ्राय नों थांबाय गैया मार्केटावसो दसे हाबलांनांगौमोनलै ओमफ्राय दासो थाबावगोन दावदै लांफानांगौ ना थागोन खोमा दे दे लांफाबानो जाबाय दङबालाय औ दे जादो ओंखामा मोनाबायना ओमफ्राय नोंलाय रुमाव माला सहैगोन दा दसे थाना सहैगोन आरो दे होमबा ना ओंखाम जाग्रो आं दसे थाना फन हरफिनगोन रुमाव थांग्रोनि ना दे मोजाङै थां मोनाबायबो ना जागोन दे टेनसन लानो नाङा नोंनि गोजानावथ' गैया अब्लाबो मिसिउलै माथो खालामबाय थानो आइडिया र' बे गानफोरालाय मानोथो दङ जोंफोरबायदिया खोनासंनो नङाब्ला बिदि मोसा मोसा मोनजागोन आइ बोरिं जाब्ला मानसिया माथो खालामनांगौ मालाया खामानिफ्राय रेस्टखौनो मोना आरो नोंहा नंनायनि नंगैनि आबां जाबां मा खालामबाय थायो मोजां जानो थिनबाबो जाया ने आइ इन्टारेस्ट होनायखौ बुजिया नालाय गावहा बेफोराव गोसो होस्लायस्लाय खामानिफ्रावनो गोसो हो मिन्थिबाय आइ रायनोखौल' मिन्थिगौ बे नोंनि जानला माला दिन्थिबाय फाव दिन्थिबाय थानाय दा बिमानि बुंनायखौ मानिखायाखै गथ' नोङो देनांहाय आरो बिहाव बिखुनजोनाव थांबोला साननैजों दोनफैफिनजागोनहाय नों बिदिबा ज'नो आं मानो दोनफैजानो नांगौबा बेखौनो गोजिया लाबोगोन आं जोंनाव
मोनखाबायानो र' आङो आइयाबो न'आव थाबा रायबाय थायो नालाय बेखायनो आं थास' आथिंखौनो नागिरफैबायलै ओमफ्राय आबौमोननि औवा मेवाइखौबो लाबाय आं बिसनालाय मेल्ला दंखायो आंथ' थनैल'सो लादों जेबो जाया दे आंथ' हाथायावसो लांना फानहैबावगोन रायबा रायबाय उनाव नायगोन दे दोनदोलाया गोसोबाथ' मैगं बेफारिबो जानो हाबावोसो दे हाथायावबो थांनांगौ बेखौ लांसां जि फैसा मोनो न'नि नांगौफोरखौ बायनानै लाबोनोसै आं जोंहाबो जानांगौमोन औवा मेवाइजों ओमफ्राय अनला दाथ' आरो दाउ बेदर एसे गैयाब्लाबो गोथाव मोनजायाना मालाबा जानोसै दे आइनिफ्राय दोनखुमानांगोनसो नङाब्लाथ' दाउ बेम्बे लाबोगोन लायगोन आंसो खादों आंसो नागिरदों ओमफ्राय औवा मेवाइखौथ' आबौमोननिसो बेबो थनैल' लाखादों जेबो नङा दे थुनथुलिना गंग्रजोबाय र' जायख्लावनो फट' खेबना हरनि आङो बेबायदिनो ओमफ्राय सानसोरांबो मोनसे हरसै दे मिजिं मा सानबाय थाखो नोङो फन हरदोंलै आइया हजों न'आव लिंहरबाय आं आरो साननैसो थाबावगोन बिदिलाय बोरै थाबाय थानो हानांगौ जाखो दिनै आं जेबो मिथिया ओमफ्राय इन्टारभिउ मोनसे हैनांगौ जाना फैदोंलै आंहाबो दा माबोरैबा जागोनथाय साननानै थांना थाङासो नंदों आङो मिजिं गासैयावबो ट्राइ खालामनायावलाय माथो जानो नों थांनो लुगैदोंबाथ' थांदो आरो आंथ' बुंगोन नों थांखौनो जानायाथ' सानदों र' आंबो नाथाय जानायाबो जायालै सिगाङावबो बेसेबां हैबाय आङो जेबो नङा दे ओमफ्राय माला दं होनदोंमोन नै साननैसो थानानै थांनांगौमोन थांनायालाय बेखायनो बुंदों आं हजों न'आव थांसैबा थ'दो ओमफ्राय उनाव आं लांफैनोबो सोलाबनाय नङाना दाथ' होमबालाय दा बेलासियाव थांसै खोमा दे ना एलिसा थाया नङाथ' गोबावानो थाबायना जोङो सप्तासे मानियानो जानोसै बेनिफ्राय आइया लेंहरबाबो आंबो थाङासै ना जागोन दे न'खरावबो प्रब्लेम जाबायना सोरनि न'खरावथ' प्रब्लेम थाया दिनै आंनियाबोथ' आरो मेहेर भाइजोंनो एखे ना माथो डिफारेन्ट दङ दा बेबो बहा थांखोथाय गथ'आ नों फन हरनायाखै होमबा आं हरदोंमोन नाथाय आंनिखौ हमासै नोंथ' लोगोना मोजाङै मोनथिखायोलै आङो बिराद रागाबो दं ओमफ्राय जिद लायोबाथाय एकदम जिदखाथार आरोथ' गावनि साननाया फुरा जायागौमानि मानिखानाय नङा मेहेरा बिसोरबो मा मा जाबाय थायो बे मादै माइयानोहाय जथ' दावराव खालामग्राया बेनो दा दे होमबा आं दसे दुगैहैनोसैलै ओजों न'आव थांनो होनबा माबा बोरैबा सोमोन्दो जाबाय आंखौ हाथरखि आरो आंनि लाइफ एखेयानो माथो ओजों न'आव थांदोलाय बिखुनजोजों बुंजादो बखिजादोलाय हमोना हमा नायनि र' दाननानैसो हरबाय माथो जानांगौ बिजि दं खोमा बेखायनो दायोसो हरफिनसिगोन नामा र' होमबालाय नै थांसां गाव हरबा हरबायसै नै आबै हाथरखि दे मैगंखौ सायबायानो नोङो आबै सायनानै दोनखानोसै आङो ओमफ्राय दहायमोनाबो हाथायाव थांबायना दे अब्लालाय दा बिसोर फैबा संदो ना फिसा बिहरदोंमोनहां दाबा मोनबोगोन ना मोनबोआ बेसो आरो मोनबोगोन खोमा दे आबै ओमफ्राय साहाबो एसे फुदुंहरनांगौमोनहाय र' बोरो आबै इलिसाया न' सिङावनो दङमोन बियो माथो मिजिङाबो थांनोसो बुंदोंलाय दिनैनो थांगोन बायदि एसे गोबावबो जाफैबायना माथो बिखुनजोआ लिंहरगासिनो औहाय आबै बिसिनाबो एसे दावरावसो जानाय खोनादोंमोन आं दा आरो थाङाबाबो जाया नङाना हजों दा बै न'आनो इलिसा आबैनि न'सै गावनि न'खौ गावनो नायाब्लालाय हा सोरथो नायनो जियानो जा मोजांबाबो गाज्रिबाबो थांखानांगोन ना बेनोथ' आबै इलिसा बाजैयाबो थांनोथ' दानो थांथ'आ बुंदोंमोन होमबालाय मा जानो फिसायाबो लांफैबाय थानो हायाना आरो बिदि थाबथाबबाय थाबाबो हजों बिमाया हारसिं जायो नङा होमबा आबै नोमबौआसो सा लोंनो बुंदोंमोन र' इलिसा आबै आंनो फुदुंहरजागौमोन ना दे नों मैगं सायदों मैगंखौनो सायथ'दो आबैखौ फुदुंनो थिनसां आंबो बारियाव एसे खामानि दंबावो दा आरो बोरियाबो बहाबा थांनांगौनो खामानि दङ बेखायनो आरो आंहाबो सोलाबाना इलिसा आबै आबै माबाहाय आबै थांनाय नोंबौनो एसे सा खापसे फुदुंना हैनाय दे आबै आं फुदुंहैनि र' ओमफ्राय दसे थाना फुदुंनो नागिरखाबायमोन दा आङो गैयाहाय आबै नेनो हायानो थांनाय फुदुंहैग्रोनाय खापसे आरो बहाबा थांनांगौनो खामानि दङ दे आबै ओमफ्राय आबै नोंसोरबो दायो थांमारगोन थांनोखौलाय सानदोंमोन आबै ओमफ्राय मिजिङाबो बुंगासिनो ना हा थाङाबालाय माथो आबै उफायथ' गैया थांखानांसिगोन मोजांबाबो गाज्रिबाबो मोजाङै मोजां संसार जालांदो आबै माथो खालामबावनो दाख्लैनाबो जि जाबाय आरो माबाफोर गोरोन्थि बुजिलायनायावसो बेबायदि जादोंना मिन्थिगौ आबै आरोथ' मिजिंजोंबो रायलायखादों आङो एबारनिफ्राय आरो खनसे बिदि खालामबावबा बुंखादोंना आंबो मानसियालाय बिदि नंखायामोनहाय आबै नायनायावनो सिनायो माथो बाजै
नोंनि नोंखुनजोखौबो मा बुंनो आबै हजों आरो नै सासेनाबो हाथरखि आबैना दे थांदो थां साखौ जानिग्रोदो आं एसे खामानि दंबावो दा हैदो दे आबै दे ओमफ्राय नों लोंथ'वा नामा आबै दुगैया माया लोंथ'लाहाय आं आबै आरो नोमा मोना खयथासोआव फैगोन दा हाथायाव थांदोंमोन सोंहरनाय फन खालामनाय दे खालामनि बिदिबा इलिसा बाजै दायो थांनांसिगोन माथो खालामबावनो हाथरखि उफाय गैया थांनांसिगोन दे आरो मा सोलिगासिनो ओमफ्राय मा रायलायखो ना आंखौसो बिलोगो सानैजों रायखुमाबाय नामा नोंखौनो रायखुमादों जोङो बिराद बुरजानो दाख्लैनिखौ बावदोंहाय बियो बावबाय बायो नामा मोनथिगौब्रा आङो आबैया साहा फुदुंनो थिनदोंमोन जिरायोबा जिरायथ' दसे ओइ होमबालाय आंबो लोंखानोसैलै दायो जोंसो जमा लोंनो हाला आरो नों आबौजों लोंफाखानोसै औ माथो जानाय दं थांदो दे जिरायफैदो नै आं खामफ्लाय लायनि र' अ जेबो नङा दे आं लायनोसै ना मैगं सायनायालाय आरो मानसि खारखो जेबो नङा ओमफ्रायथ' मेहेरा फन खालामाखै हाथरखि गैया आं हरदोंमोन ओमफ्राय बिजि दाननानैसो हरदों अ दाथ' जेराव मावहैदों बेहायथ' एसे बेस्थ' जाखासिगोन ना मानसिया थेवबो माब्लाबा सानसे मेहेरा बिदिबो खस्थ' खालामनांगोन सानाखैमोन दे आङो ओरैनोबाबोथ' खस्थ'आलाय बयबो खालामखानांगौ थेवबो बिसिनाथ' जेनिबो खमि गैयामोन ना हनै बिमायाबो गासिबो आंनि थाखायनो जादों जानांगौ मानोना मेहेर बिमाया आंखौ मोजां मोनासै आया नाथाय हाथरखि मेहेरा नोंनिफ्राय गोजान जानो हायाथ' नांगौबा बियो हाजार खस्थ'खौनो सहायगोन थेवबो बिमानि खोथा लाया बियो माने नोंखौ दुखु होनो माब्लाबाबो साननाय नङा औ मिन्थिगौ आंनि लोगोजे बियो मोनथिखायो आं ओमफ्रायथ' टेनसन दाला दे हरगोन दे बियो फन औ गावनो हरथोंसै आं नेबायल' थानोसै दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै बोरै जाखोब्रा लोगोफोर गावसोरासो जोंनि भिडिअखौ नायनो बाखो ना माखोथाय ना जोंनि बानायनायासो जायासै मोनथिला दे आरो गावसोरा लाइकखौनो हरनो बायो ने अब्लाबो माने जायफोरखिनि हरो थेंक इउ स' माच लोगोफोर अके बयनिसिमबो बाय बाय लाभ इउ गुड नाइट जाबा दा जाबाबो जायफोर मोजां मोनो लाइकखौ होनो दाबावदे सनामोन जोंबो माने मोजां मोनो ना गोसोफ्राव एसे अब्लाबो थेंक इउ थाबाय लोगोफोर लोगो मोनफिनसिगोनलाय गोदान एपिसडजों आंथ' जाय माने जोबथारनायाव बुंनायखौ मोजां मोनो लाभ इउ अके दिनै बुंबाय दे आङो माने कमेन्टखौ लिरनो बायोब्लाबो लाइकखौ होनो दा बावगारदे सनामोन